खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 15 अक्ट'बर 2023 बाराया जाबाय रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मबाइलनि थाखायनो बिमाखौ बुथारबाय। केरलानि कान्नुराव सासे 63 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि असे फिसाज्लाखौ मबाइलजोंल' थाबाय थानायखौ सहायनो हायैयाव दुखु जानानै सोंथि खालामनायाव फिसाज्लाया बिमाखौ बुनानै गोब्राब जखम खालामदों। गिबियावनो बिमाया थैयाखैमोन, उनाव बिमाखौ फाहामसालियाव लांनानै फाहामथायबाय थानायाव जिउ गोमादों आरो दायनिगिरि फिसाज्लाया उनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि फिसाज्लानि मुङा जाबाय सुजित। सुजितआ मबाइलजों थाबाय थायोमोन, अदेबानि मबाइल फाग्ला जायोमोन आरो मबाइलखौ घन्टा नायबाय थायोमोन। बेनिखायनो सुजितनि बिमाया सहायनो हायैयाव दुखुजोंनो गावनि फिसाज्ला हिसाबै सोंथि खालामदोंमोन, नाथाय सोंथि खालामनानै बुजाबायसो आरो थैनांबायसो। मेघालयानि शिलंनि पुलिस बाजाराव मैया पयाल सिनेमानि साखाथिनि गंसे बिल्डिंआव कारेन्ट शट जानानै गिथाव बाथावै अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनायखौ 40 मिनिटनि गेजेरावनो कन्ट्रल लाफिननो हादों बा खोमोरफिननो हादों। जाय सुबुङा गोहोनि बिमा दुर्गा देवीनि आशीर्बाद मोनगोन, बिथाङा जेब्लाबो देरहासार जागोन। रायजो राजाफोरा हाग्रा महिलारि बिथांखौ लुबैयो। बे बाथ्राखौ बुंदों प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा। बिमा दुर्गाया जाहैबाय शक्तिनि मुसुखा। बे बिमा दुर्गाखौ जायनोखि फुजा खालामगोन, आराधना खालामनानै आशीर्बाद मोनगोन, बियो गावनि जिबनाव सब समय माने खैफोद आफोदखौ उथ्रिनो हायो। थिग बिदिनो जोंनि दोलोआव हाग्रामा महिलारिनि सायाव जाहाथे बिमा दुर्गाया आशीर्बाद होयो, जाहाथे बे शक्तिखौ मोननो हायो। बिनि थाखाय जोङो फैगौ दुर्गा फुजानि दिनाव जोङो मोजां रोखोमनि बे फोरबोखौ बारहोनो थाखाय जों आसा खालामगोन, जों नाजागोन। आरो रायजो राजानि आशीर्बादाथ' जोंजों दंखासै। आं होनदोंना दहाय माने दानि सरकारा मुगा सरकारसो, अमंगलिया सरकारसो। बे अमंगलिया सरकाराव थानानै रायजो राजाया सुख मोनाखै। सिगाङाव हाग्रामा महिलारिया 15 बोसोर बे रायजो राजानि बोर लानानै आशीर्बाद लानानै जे बिटिसिखौ सालायदोंमोन, बेवहाय बयहाबो गोजोननाय मोनदोंमोन। खिन्थु दिनै बोसोरथाम जालांबाय, नैबे प्रमद बर'नि दैदेननायाव जि सरकार सोलिगासिनो दङ, मानोबा रायजो राजाफ्रा सुखु मोनाखै। जोंखौथ' बाद होदो जे जों बेरेक उल्था हानजा जाहैबाय, जों बिरोधी हानजा जाहैबाय नालाय, जों जेनेबा जोंनि आखायाव पावार गैयैखाय जों सुख मोना जानोबो हागौ। खिन्थु रायजो राजा सारा रायजो राजायानो दिनै सुखखौ मोनाखै, गोजोननायखौ मोनाखै। बेखायनो रायजो राजाया लुबैदों जे हाग्रामाया फैथों। हाग्रामा फैयोबा बियो जों दङ, बेखौ जोङो देरहाहोगोन होननानै बयबो समायखेरा लानाय बायदि दिनै माने बिसोरो गोरोन्थि खानानै दङ आरोखि। दा बेखायनो फैगौ बे जि लकसभानि इलेक्सन, बेखौ जों गोरलैयैनो बारनो हागोन होननानै जों आसा खालामदों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।